मिरु बर' माहारियारि फरायसा आफादनिफ्राय बर' आयदायाव 100% नम्बर लानानै मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारनो हानाय मिथिसार बर'खौ बरायदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि सुमलिगुरि गामिनि मिथिसार बर'आ एमाइल एबा बिमा रावआव 100% नम्बर लानानै मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारनो हायो। डिमाकुसि इउएन एकाडेमियाव बर' बिजोंजों फरायनानै एमाइल एबा बिमा रावआव 100% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानायनि थाखाय मिरु बर' माहारियारि फरायसा आफाद आरो बेरगावखोन्दो बर' माहारियारि फरायसा आफादनिफ्राय मिरु बन्स'नि नेहाथारि नजति स्वर्गियारिया मिथिसार बर'खौ खौरां लानायजों लोगोसे आर'नाइजों बरायो। जोबोद मोजां बेनि खौरां। दा जोंनि बर' बिजोङाव फरायनानै बिथां मिथिसार बर' बिथाङा बर' साबजेक्टआव 100नि गेजेराव 100% नाम्बार मोननो हादों। बेबायदि गोग्गाथाव खोथा। दा हिस्ट्रियाव मालाबाबो जाफेरै दिनै जोंनि फंबाय मिथिसार बर'आ 100नि गेजेराव 100 नाम्बार मोननो हादों। दा बेनि जोंनि बर' माहारि फरायसा बन्स'निफ्राय बेखौनो जों गोजोननाय फोरमायो आरो जों साबायखर बावनाय थायो जे जों गोबां खस्थ' खालामनायनि गेजेराव जों न'खरनि बा जोंनि समाजनि गेजेराव गोबां खस्थ' खालामनायनि गेजेराव जोंनि बर' बिजोङाव फरायनानैबाबो बिथाङा 100नि गेजेराव 100 माने मोननो हादों। आरो जोंनि बर' माहारि फरायसा आफाद मिरु बर' माहारि फरायसा आफाद बन्स'निफ्राय बेखौनो फोरमायनो सानदों जे इन फिउचार जोंनि गेजेराव बिदि जानायखौ जों लुबैयो आरो बिथां मिथिसार बर'आबो जोंनि बर' माहारिफोर बेखौनो जों साबायखर उइस खालामनो थायो जे जोंनि बर' फिसा जानानै मोजां माने पजिसन बा मोजां जोंनि लाइनाव फरायनाय जेरै डक्टर इन्जिनियार बिथाङा मा जायो जों बिसिनिसिम दासिम जों सोंनो हायाखै जे मोजां मोनसे पजिसन बा मोजाङै जोंनि हादोराव माबोरै मा गिदिर पजिसन बा UPSC APSCयानो जा बिभिन्न माने माबा थानाय बेखौ जों सहैनायखौ जों लुगैयो। मानो होनब्ला जोंनि बर' बिजोङाव फरायनानै मानसि गोबाङानो सानो जे देरगानो हाया बा मोजां लाइनाव मोनसे पजिसन मोननो हाया बा जिखुनु माने राजखान्थि बिथिङावनो जाथों बा रांखान्थि बा बिभिन्न माने जोंनि साइन्स एन्ड टेक्न'लजि जिथु जोंनि दिनै जों डिजिटेल मुगायाव जों सौसिलांनो हाया बा जों स्ट्रागल खालामनो हाया बा जों फेस टु फेस जानानै जों खामानिखौ मावलांनो हाया बिदि सानो। खिन्थु जोंनि फंबाय मिथिसार बर'आ बर' बिजोङाव फरायनाय 100% लादों। दा मिडियामजों खोथा गैया। जों बुंनो थाङो जे बर' माहारि फरायसा आफादनि जानानै बर'नि मोनसे माहारियारि आफाद जानानै जे बर' बिजों फरायनानैबाबो जों मोजां मोनसे पजिसनाव बा लाइनाव बा जों मोनसे मोजां एचिभ खालामनो हायो जे जों मिडियामखौ नेवसियालासिनो मोजाङै माबा मोनसे जों एचिभ खालामहैनानै जों मोजां खामानि मावनो हायो। जोंनि समाजनि थाखाय बिमा बिफा जों गोग्गाथाव खामानि मावनो हायो। जोंनि देशनि थाखाय जोंनि हादोरनि थाखाय रायजोनि थाखाय बेखिनि जों बेखौ उइस खालामो आरो फैबाय थानाय समाव बिथाङा जोंनि मोजां मोनसे माबा मोनसे जों मोजां खालामनायखौ बा मोजां मोनसे गिदिर मोनसे पजिसन बा मोजां नुनो हागोन आरो जों बेखौनो आसा खालामो जोंनि बर' माहारि फरायसा आफादनि थाखाय।